दिनै जिहेतु 14 नभेम्बर बर' थुनलाइनि गायसननाय सान जोनोम सान बिनि नोंथांमोननि गासैबो निउस चेनेलनि दारै आङो गासैनोबो खौसेथि बर' सुबुं आफाद इउनिपिनि जानानै गाहाम हामलायनायखौ बावबाय आरो जों दिनै मोनसे बेयाव खौरां मेल मोनसे लादों लानायनि जाहोनानो जाहैबाय फैगौ 18 नभेम्बर 2025 याव जों मोनसे गिदिरथार मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारियानो जाहैबाय गासैबो बिटिसिनि बायजोआव थानाय गं 22 जिल्लायाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव मोनसे सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि मोनसे लादों जोङो मोनसे सिट इन स्ट्राइक अबस्थान धर्मघट मोनसे लादों मोनफ्रोमबो जिल्लायावनो लानायनि जाहोनानो जाहैबाय जे जोंबो मोनसे जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि जोंबो सागानगिरि आफाद हिसाबै जोंहाबो माखासे बुंनो गोनां थाबाय जे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जितु थामथि बर' गोजोन गोरोबथा जाना थांबाय बे गोरोबथा मथे जोङो बिटिसिनि बायजोआव बे सुक्तिनि आधाराव 5.1 नि मथे जों जेरैहाय बर' कसारी वेलफेयार कमार्स काउन्सिल मोननो हाबाय किन्तु मोनदोंब्लाबो बे काउन्सिला 5 बोसोर बे एखे रोखोमै थाबाय बिनि गामि सोसननाय बिनि बियाब दानाय बिनि बिसायख'थिया दिनैसिम जायाखिसै जों गले गले जों दाबि होनायनि जाहोनाव 958 गं गामि 958टा गामि फार्स्ट फेजआव नटिफाइ खालामनानै बर' कसारी वेलफेयार कमार्स काउन्सिलाव थिसनबाय आरो 162 गं गामि जों नटिफाइ खालामनो होबावदोंमोन बेबो जाजोबाखै दिनै बेबो जाफुङाखै आरो बिनि बादैबो जोंहा मोनसे थाबाय डिमान्ड थाबाय जे राभा हासं ओनसोलाव थानाय एलेकायाव थानाय गवालपारा आरो साउथ कामरुपआव गासै 312 गं गामि दं रेभिनिउ गामि गेदेर गेदेर बर' गामि दं बे गामिफोरखौ बर' कसारी वेलफेयार कमार्स काउन्सिलाव थिसननांगौनि दाबियाव आरो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला जिहेतु बिटिसिआव हाबबाय माखासे गामिया आरो हाबनो गोनां दं जेब्ला हाबथावै गामिफोर दङ बे गामिफोरखौ लानानै गामिफोरखौ जाहाथे बर' कसारी वेलफेयार कमार्स काउन्सिलाव थिसनजोबनानै बेनि बियाब दानानै बेखौ बिसायख'थि खुंनांगौनि दाबियाव जों फैगौ 18 नभेम्बराव मोनसे सिट इन स्ट्राइक अबस्थान धर्मघट मोनसे लादों जोङो आरो बिनि बादैबो जोंहा मोनसे दाबि दङ कार्बि आंलंआव आरो डिमा हासावआव रायजो जानाय बर'फ्रा जिहेतु गोलाव समनिफ्रायनो मोनसे दाबि दैखांबोबाय थादों जे हाजोआरि ट्राइबेल मर्यादा मोननांगौ होननानै नाथाय बिटिसि आरो थामथि बर' गोजोन गोरोबथा बे गोरोबथा मोननायाव जायगा मोननायनि उनावबो दिनैसिमबो कार्बि आंलंनि बर'फ्रा हाजोआरि ट्राइबेल मर्यादा मोनाखै बेफोरनि दाबियाव आरो बेजों लोगोसे बर' कसारी वेलफेयार कमार्स काउन्सिला जिहेतु मोनसे गेदेर मोनसे काउन्सिल आसामनि बिथोराव देरसिन मोनसे काउन्सिल स्टेटिकनि आन्दाराव बे धुबुरीनिफ्राय जागायनानै सदिया आरो बराक भेलियावबो बे गोसारनानै दङ नाथाय एफा गिदिर बे काउन्सिलाव 13.5 कौटि रांजों 10 लाखनि बांसिन सुबुंफोरखौ गोजोन होनो हानाया गोब्राब गतिके रायजो राजाया गोजोननाय बादि बे काउन्सिला खामानि मावनो हायाखै गतिके बिनि पुजिखौ बांहोनाय बेजों लोगोसे जों जिहेतु बिटिसिनि बायजोआवबो आलादा रायजो बा गुबुन गुबुन डिमान्डफ्राव गोबां आन्दोलन खालामबाय जोंनि जायगाफ्रावबो मुंख्लं जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय बड'फानि सोमावसारनायावबो मुंख्लं जादों बिएलटिनि सोमावसारनायावबो मुंख्लं जादों जोंनि बायजोआवबो एनडिएफबिनियावबो मुंख्लं जादों नाथाय बिटिसिआव 1500 कौटि मोनसे पेकेज हरबाय किन्तु बिटिसिनि बायजोनि रायजो राजाफोरनि जौगाथायनि थाखाय जोंनो गरसेबो स्पेसियेल पेकेज हरदिया जों बे स्पेसियेल पेकेजखौबो जों मोननो लुबैनायनि दाबियाव आरो बेजों लोगोसे जिहेतु आसाम टेट आरो सिटेट गोबां क्वालिफाइ जाना दं जोंनि बिकेडब्लिउसि एरियायाव बिटिसिनिफ्राय बेयाव साख्रि मावफैयो नाथाय गावसोरनि सुबिदा मथे ट्रेन्सफार जाना थाङो दा बुंनो थाङोबा 15 जननि बांसिन जोंनि धेमाजिनिफ्राय थांबाय 17 जन गवालपारानिफ्राय 17 जननि बांसिन थांबाय गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय बिदिनो थांनानै गोबां फरायसालिफ्रावनो फोरोंगिरिनि आंखाल जाना थाबाय दा बेनिखायनो बुंदों जोङो जोंनि जायगानिनो फोरोंगिरि जायफ्रा क्वालिफाइ जाना दङ बिथांमोनखौ बे थिसननायनि दाबियाव
आरो जिबिलाक भेन्सार स्कुल दङ बेफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जिहेतु सुक्तियावनो दं 6.3 दफा बे दफाखौ दिनैसिम सरकारा मावफुंजोबाखै बे दफा मथे जे बर' मिडियामनि बिटिसिनि बायजोआव थानाय जिबिलाक बर' मिडियाम दं बेखौ स्पेसियेल माखासे कनसिडार होनानैब्लाबो बर' मिडियाम स्कुलफोरखौ सोरखारिकरण खालामनांगौ नाथाय खालामनाय जायाखै बेफोरनि दाबियाव आरो जोंहा मोनसे गोलाव डिमान्ड दङ बे डिमान्डआनो जाहैबाय जोङो जागायनायनिफ्रायनो जोंबो जाहाथे भारत हादरखौ सिबिनो मोननाय बादि जोंनोबो जों इसां पपुलास मोनसे हारि हिसाब जाबाय जेरै नागा रेजिमेन्ट होदों गरखा रेजिमेन्ट होदों थिग बिदि एखे लाइनावनो जोंनोबो बड' रेजिमेन्ट होनांगौ होननानै जों गोदोनिफ्रायनो जोनोमनिफ्रायनो भारत सरकारनो माने जोंनि मेमरेन्डामफ्राव जोंनोबो आलादायै मोनसे रेजिमेन्ट नांगौ होननानै जों डिमान्ड खालामबोबाय थादों बेफोर दाबिफोरखौ लानानै फैगौ 18 नभेम्बर 2022 जों गासैबो जिल्लाफ्राव बे हाबाफारिखौ लागोन दा मोनद' हारिनो जितु एसटि होनो नागिरदों जों बेखौ सिगांनिफ्रायनो जों बेखौ बिरोध खालामबोबाय थादों आरो खालामबाय थागोन आरो बे सम्भबबो नङा जों सानदों जिहेतु बिस्रा क्राइटेरिया गैया प्लास बिसोर जाहैबाय मस्ट एडभान्स आरो मस्ट पपुलास कमिउनिटि बिसोर एग्जाम्पल हिसाबै थांनाय 1992 मायथाइयाव 6 दाननि थाखाय मोनसेल' हारि कच राजबंशीखौ होदोंमोन एसटि 6 दाननि थाखाय 6 दान होनायावनो जोंनि जिबिलाक एमएलएनि समस्ति बिथांमोना सेदोंमोन जेरै माजुलियाव करुणा दत्तआ देरहादोंमोन एसटि रिजार्भ खथायाव 6 दानाव थारमाने एसटि मोननायावनो आरो जेसेबांनाखि मेडिकेल कलेज जेसेबांनाखि इन्जिनियारिं कलेज इउनिभार्सिटि जिबिलाक एसटिनि 10% रिजार्भेसन बिसोरनो दखल खालामजोबदोंमोन दा बिनि बादैबो बे 5टा जनगोष्ठी आहम मरान मटक आरो टि ट्राइब्स आरो कच राजबंशी बेखौ जाबजोबनानै होयोब्ला थारमाने जोंनि जितु अस्तित्व बे गोमागोन थारमाने बेखौ जोंहा मोनसे गिख्रंथाव आरो जाथिया खोब खैफोदाव दङ जों बेखौनो सानदों दा बिनि थाखायनो जों जुदि उद्धार जानांगौ जों बयबो खौसे जानांगोन दा बेनिखायनो जों CC2नि नेतृत्वआव जितु रल लागासिनो दं CC2आ जों बे मथेनो थांगोन आरो जों बेखौ बिरोध खालामगोन आरो जों बिथांमोनजों थाफानानै बेखौ बिरोध खालामबाय थागोन होननानै नोंथांमोननि गेजेराव सानो